खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ सिलचराव 3.11 कौटिसो रांनि बेरेखा बेसाद जब्द, सासेखौ हमदों। ड्राग्सनि बेरेखायै काछार पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। पुलिसआ सिखाव सुलुंनि बिथायाव सिलचरनि रामनगर आइएसबिटिआव मोनसे जर'खा अपारेशननि समाव गोबां बिबांनि हेर'इन जब्द खालामो। बिहारनि सासे ड्राग्स फालांगिरिनि सायाव सिग्रोमनायनि उनाव पुलिसआ 622 ग्राम हेर'इन जब्द खालामदोंमोन। लुखवाया 50 साबोननि बक्सआव हेर'इनखौ लाबोदोंमोन। पुलिसआ रोखा खालामदोंमोन दि फेग्रा मुवाफोरखौ नायबिजिरनायनि उनाव बे कनसाइनमेन्टआ मोनसे हेर'इनमोन। गोसोम हाथायाव जब्द खालामजानाय हेर'इननि बेसेना 3.11 कौटिसो रां। बे समावनो बिहारनि हाजीपुरनिफ्राय ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव पुलिसआ सासे सिखाव फालांगिरि रामेश्वर रयखौ खादों। पुलिसनि मोनसे सुलुंनि बायदिब्ला हमजानाय सुबुङा हमजानाय हेर'इनखौ नसुंसेनि रायजो मणिपुरनो जगायनो सानथांखि खालामगासिनो दंमोन। बे गिदिर बिबांनि हेर'इनखौ जब्द खालामनायनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक एकाउन्टआव काछार पुलिसखौ साबायखर बावदों। नैथि खौराङाव दङ बङाइगावआव पुलिसनि पेट्रलिं होनायनि उनावबो गोबां गलाफोरखौ लुथिदों। बङाइगाव जिल्लानि अभयापुरीयाव गोबां पुलिस पेट्रलिं होसेयावबो हरसेयावनो 4 फालांगियारि फसंथानफोरखौ लुथिनाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। अभयापुरीनि सहरनि हाथाइ ओनसोलाव गंथाम गहेना गला, गंसे जि-जोमनि गला आरो मोनसे फट' स्टुडिअ'खौ नोजोर होनानै खावनाया जादोंमोन। सिखावफोरा फसंथानफोरनि उननि दरजाजों हाबफैदोंमोन। मात्रि जुवेलारि, निउ सचित्रा जुवेलारि आरो गल्डेन आर्ट जुवेलारिनिफ्राय 2 लाख रांनिबो बांसिन बेसेननि सना आरो रुपानि गहेनाफोर खावनायनि खौरां मोन्दों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीआव 4 लाख रांनि मेडिकेल इकुइपमेन्ट केलेंकारिनि दायाव सासे हमजादों। दिसपुर पुलिस थानायाव होनाय मोनसे नेमखान्थियारि अजदनि उनाव नंखाय फोरमान बिलाइ आरो नंखाय खामानिनि बिथोनफोरखौ बाहायनानै गोबां सुबुंफोरखौ थगायनायनि दायनिगिरि सासे सुबुंखौ खानाय जादों। आहमेद नगरनि थागिरि महम्मद शमीम आलीआ अजद होनायनि उनाव दायनिगिरि 32 बोसोर बैसोनि ज्योतिर्मय लहकारखौ खानाय जादोंमोन। आलीआ बुंदोंमोन दि बिथांखौ लहकारा 4 लाख रांनिफ्राय थगायदोंमोन, जाय बिथांनो सावफाहामारि आगजु जगायनायजों सोमोन्दो गोनां खामानिनि बिथोन होनायनि खोथा होदोंमोन। आलीआ बेखौबो दाबि खालामदोंमोन दि लहकारा गुवाहाटी आरो जरहाटआव नंखाय लेखा बिलाइ बाहायदोंमोन आरो गोबां सुबुंफोरखौ थगायदोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि आयेनारि राहाया जागायबाय आरो बिसोरो नायबिजिरगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ भारतनि गिबिसिन मेड इन इन्डिया चिपखौ आसामाव बानायनाय जागोन। गाहाय मन्थ्रि मदि। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ फोसावदोंमोन दि भारतनि गिबिसिन आबुङै मेड इन इन्डिया सेमिकन्डाक्टर चिपखौ आसामाव दिहुननाय जागोन। बिथाङा बे बाथ्राखौ गुवाहाटीआव खुंजानाय राइजिं नर्थ इस्ट इनभेस्टार्स समिट 2025 नि समाव खालामदोंमोन। सेमिकन्डाक्टर प्लान्टखौ टाटा हानजाया 27,000 कौटि रांनि गिदिर रां थिसननायजों आसामाव लुनाय जागोन। गाहाय मन्थ्रिया बुंदोंमोन दि बे मावथांखिया ओनसोलनि बिरोंदामिन सेक्टरखौ जौगाहोगोन आरो बांसिन गिदिर रां थिसननायखौ गोसो बोहोगोन। पीएम मदिआ गोहो आरो बिरोंदामिनआव सा-सानजानि बांलांनाय गोनांथिखौ नोजोर होदोंमोन। बिथाङा दै आरो सानखरां मोब्लिब गोहो आरो गिदिर सोरखारि मावथांखिफोर आरो 11,000 किल'मिटार राजा लामा आरो गोदान रेलवे लाइनफोर बायदि गोदान बिथायारि सानज'थायखौ मुंख'दोंमोन। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि सा-सानजाया आसियान हादोरफोरजों फालांगियाव मोनसे गाहाय बिफाव लागोन। भारत-आसियान फालांगिया दा $1.25 बिलियन आरो फैबाय थानाय बोसोराव $200 बिलियन बारनायनि आसा दं। गोजौ थाखोनि दारिमिनगिरिफोराबो गिदिर समायखिरा लादोंमोन। गौतम अडानिआ फैगौ 10 बोसोराव 50,000 कौटि रां थिसनगोन। फारसेथिं मुकेश आम्बानीनि रिलायेन्स इन्डास्ट्रिजआ गावनि दानि 30,000 कौटि रां थिसननायखौ 2 गुन खालामगोन। पीएम मदिआ बुंदोंमोन दि सा-सानजाया मोनसे गोजान ओनसोलनिफ्राय भारतनि जौगानायनि सल'आव मोनसे गोख्रों दैदेनगिरिसिम सोलायगासिनो दं।
बाथि खौराङाव दङ आसामनि मोनबा देहा फाहामसालिफोरा सार'गेसि क्लिनिक्स गायसननो थाखाय फोरमानलाइ मोनदों। आसामाव गथ' जोनोम होनाय जोथोनखौ सामलायनायनि फारसे मोनसे गेदेर आगानाव गंबा देहा फाहामसालिफोरा सार'गेसि क्लिनिक सालायनो थाखाय मावख'आरि फोरमानलाइ मोनदों। रायजोनि सावस्रि मन्थ्रि अश'क सिंघालआ फोरमानलाइफोरखौ गथायदोंमोन आरो बेखौ रायजोनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि बुंदों। रिपर्टनि बायदियैब्ला मिनिस्टारआ बुंदोंमोन बेयो आसामाव सोरखारजों सामलायजानाय सार'गेसिनि जागायजेन्नायखौ दिन्थियो। दायो बिसि फिसायफोरा फोथायजाथाव क्लिनिकफोरनिफ्राय बोसोनारि आरो रैखाथि गोनां जोथोन मोननो हागोन। मोनबा फोरमान होजानाय देहा फाहामसालिफोराव जिएमसिएच फार्टिलिटि एन्ड आइभिएफ सेन्टार, एप'ल' फार्टिलिटि, डाउनटाउन हस्पिटेल लिमिटेड, इनस्टिट्युट अफ हिउमेन रिप्रडाक्शन गासैबो गुवाहाटीआव दं आरो रङिया कामरुपआव सती देहा फाहामसालि। बे आगाना सरोगेसि रेगुलेशन एक्ट आरो हेफाजाबारि जोनोम बिरोंदामिन एआरटि आयेननि बाहागो, मोन्नैबो 2021 मायथाइयाव बारहोजादोंमोन। बे आयेनफोरनि थांखिया गाज्रि बाहायनायखौ होबथानाय आरो गथ' जोनोम होनाय सिबिथायफोराव बोसोनारि फाहामथायखौ रोखा खालामनाय। मन्थ्रि सिंघालआ बे हाबाफारिखौ हेफाजाब होनायनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि सोरखारा बे बिखान्थियाव लोब्बा थानाय साफ्रोमखौबो रैखाथि होनायजों लोगोसे नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय नांथाबबाय। द'थि खौराङाव दङ बशिष्टा पुलिसआ नलबारिनिफ्राय बोखांदों उन्दै हिन्जावसाखौ, सासे दायनिगिरिखौ खाबाय। गुवाहाटीनिफ्राय लांखारजानाय सासे 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ नलबारि पुलिसनि मथुरापुरनिफ्राय बशिष्टा पुलिसआ रैखा खालामदों। पिटागुरि पहार, कामरुप मेट्र'नि लख रानि थागिरि हिन्जावसाया 8 एप्रिलनिफ्राय गोमानानै दंमोन। बिथांजोखौ मोनसे जर'खा हान्जानि मददजों तिहु पुलिस थानानि सिङाव मोन्नाय जादोंमोन। दायनिगिरि 28 बोसोर बैसोनि ध्रुव बर्मनखौ नलबारिनि आख्रायाव थानाय बिथांनि न'निफ्राय खानाय जादोंमोन। बियो दा पुलिसनि आवथायाव दं। रैखाथि हान्जाखौ आइजो साब इन्सपेक्टर माइदां बरग'यारिआ दैदेनदोंमोन। बावैसो बे एखे पुलिस थानाजों सुस्रांजानाय बेयो नैथि रोखोमसे केस। गुबुन मोनसे जाथायाव पुलिसआ गोदान दिल्लीनिफ्राय सासे लांखारजानाय हिन्जावसाखौ रैखा खालामो आरो 30 बोसोर बैसोनि राजु दास मुंनि सासे सुबुंखौ खायो। दासआ अजद होनाय बायदिब्ला हिन्जावसाखौ खानापारानिफ्राय साबसिन जिउनि नंखाय समायखिरा लानानै लांदोंमोन। दिल्लीनि अपारेशनखौ आइजो साब इन्सपेक्टर नित्यान्जलि चुटियाया दैदेनदोंमोन। हानजाया हिन्जावसाखौ सिराजपुरनि मोनसे साहानि गलायाव नागिरना दिहुनदोंमोन। बिथांजोखौ थि समावनो बासायनाय जादोंमोन मानोना बिथांजोआ बुंनाय बायदिब्ला फानजानो थांगासिनो दंमोन। सानैबो दायनिगिरिया बिएनएस आरो पक्स' आयेननि सिङाव आयेनारि राहाजों मोगा-मोगि जानांगोन। पुलिसआ बुङो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।